सासे मानसिहा सानै बिसाज्लाफोर दंमोन। दुइसिन बिसाज्लाया बिफाखौ बुंनायसै, आफा, आंनि मोननांगौ धोननि बाहागोखौ आंनो होदो। अब्ला बिफाया गावनि बिसाज्ला सानैनोबो मोननांगौ बाहागोखौ राननानै होआसै। माखासे सानफोरनि उनाव दुइसिन बिसाज्लाया गावनि गासै धोनफोरखौ फाननानै गासै रांफोरखौ लानानै गोजान हादोराव थाङासै। फै फिसा फै, खामानिया जाजोब्बाय ना? गोबाव जाथारबाय माथो। औ आफा, खामानिया गोबांथारमोन। आरो आफा, खर'नि गोलोमदैखौ आथिङाव फसरनानै मावोब्लासो बे हानिफ्राय सना ओंखारगोन। फिसा, हाजों लोगोसे हालाय जाथारखानांगोन, अब्लासो मावनायनि फिथाइखौ इसोरा जोंनो होगोन। नोङो मेंसिथारबाय, थां आथिं आखाइ सुनानै फैदो, लोगोसे जादिनि। औ आफा, आङो दानो फैगोन। खोनासंसाय। मा? फंबाया बहा? फुंनिफ्रायनो बेखौ नुवाखै। नोंजोंथ' खामानियाव थांफायाखैना? अ नै नों गोसोखांनाया, बियो फैबायानो। नाय, सैताननि मुं लामारनो सैताना सफैबाय। नैलै बालु, जेरै मावसोयो बेबादिनो जानांगौ। उदै बुंजासे जायाब्लालाय माबोरैथो मावनो? गिरि, दाबो आंनि थोरसियाव गोबां दङ। लाजिनो नाङा, गावनि न'बादि साननानै ला। मा, नोङो ओंख्रिखौ गोथाव मोनाखैना? नङा गोरा नङा, जोबोद गोथाव, खहाबथारदों।
गोथावजोंल' मा जानो जायाब्लालाय हा फिसा नोङो मानो समखौ आद्रिल' खालामबाय थायो नङा आफा दासो आङो टिभि खेवदों फरायगासिनो दंखायोमोन गोसोआव थायैखायसो नायनो सानदों ए फरायदोंमोन नायनि मा फरायदोंमोन ए बेखौसो फरायदोंमोन नाय फिसा गासै खामानिहानो मोनसे सम दङ गेलेनाय समाव गेले फरायनाय समाव फराय इसोरा गासैखौबो नुयो नोङो जोंखौ थगायनो हागौ नाथाय नोङो बै इसोरखौ थगायनो हाया संसारनि नोजोराव नोङो खाना साननाय मावनाय मेगननि लुबैनाय अहंकार गोसो बेफोर गासैबो मानसिखौ दुखु होनायल' बे साननैसोआव आं नोंखौ नुदों लिरनाय फरायनायाव गोसो होआखै ना बिदाखौनो मावनायाव मदद होदों ना दाहोनाखौनो नायदों नाथाय नोंखौ बे आसा खालामनायाथ' हलायसो नों मानो अरायबो बिनि उन बियो उन्दैयैनो दङ जेब्ला देरगोन अब्ला बियो गावनो मिथिगोन अरायबो बेबायदि बुंबाय थानाया मोजां नङा नै आयै आफाया आंखौ बिदि रायबाय थायोब्लाना आङो बे न'आव थानाय नङा माने जोबोद गोरलै आङो बे न'खौ नागारनो गोनां जागोन आङो आंनि गोसोबायदि थांनानै थानो लुबैयो आंनि मोननो गोनां धोननि बाहागोखौ आंनो हरदो अब्ला जिउआबो थैगोन लावथियाबो बायगोन सि फिसा बिफाजों बेबायदि बाथ्रा बुङो उन्दैया उन्दै बायदि था जोङो नोंनिनो बिमा बिफा नोंनि मोजां गाज्रि साननांगौआ जोंनि हाबा नोंनि नोमाया नंगौखौनो बुंदों गेदेरफोरजों बेबादि बाथ्रा रायलायोना आरो इसोरनि नोजोराव बियो जोबोद गाज्रि नोंसोरो मा बुंदों आङो मुंबो मिथिनो हाला आंनि मोननो गोनांखौ आंनो हरदो सि नों मा बुंदों फिसा आङो थारखौनो बुंखाबाय नङा फिसा आङो जेखौ बुंखाबाय थारखौनो बुंखाबाय बास आंनि बाहागोखौ आंनो हरदो मा बेनो नोंनि जोबथा थांखि औ नों मानो बुजिया फिसा जोंनि गासैबोथ' नोंसोरनिनो आङो गासैखौबो लुबैयाखै आंनि बाहागोखौल'सो नांगौ आंनि बाहागोखौल'
गाज्रि मावनाय दांनायजों गावनि धोनफोरखौ गारस्रावखांनायनि उनाव बियो बिबायारि जानाङासै आरो हरखाबै बै हादोराव गेदेरथार आंखाल जायासै। बेनि जाहोनाव बियो उखैनायजों थैहांहां जायासै आरो उदैखौ सुफुंनो थाखाय खामानिफोर नागिरबायासै। बेनि उनाव बियो हादोरनि सासे मानसिनियाव थांनानै खामानि मावनो थाहैयासै। फंबाय, मा खौरां? सिङाव मानो हाबोखो? गोरा, आङो खामानि नागिरबायदों। जेखि खामानियानो जाथों आङो मावगोन। आङो दाखालिनिफ्रायनो जेबो मोनजायाखै गोरा। उखैनायजों आङो थैनोसै। आंखौ खामानि मावहोदो गोरा। आंखौ अनखांदो। आङो नोंखौ मानिफ्लायगोन गोरा। अरायबो मानिफ्लायथारगोन। बेखौथ' मिथिबाय, नाथाय नोंनि थाखाय आंनियाव खामानियानो गैया। नोङो गोसो दंब्ला आंनि अमाफोरखौनो गुमनो हागोन। जाथोंसै गोरा, आङो मावसिगोन। आरो खोनासं, बे खामानिनि थाखाय आंनियाव मुंबो मोननो दा लुबै। आरो नोङो मोनायाव उन्दुनोब्ला अमाफोरनि गग्रावनो उन्दुदो। आरो जानायालाय गोरा? अमाफोरा जेखौ जायो बेखौनो नोंबो जादो। जागोन गोरा। बिदिब्ला दिनैनिफ्राय खामानियाव हाबदो। दे बिदिब्ला। बे मानसिया बेखौ गावनि दुब्लिफोराव अमा गुमनो थिनहरासै आरो बियो अमाफोर जानाय साबाफोरजोंनो गावनि उदैखौ सुफुंनो हास्थायासै। जोबनायाव बिनियाव बे साननाया सफैयासै, आंनि आफानियाव लेंफोरहानो आग्लाय बिग्लाय जानायफोर दङ, बबेखानि आङो बेयाव उखैनायजों थैनोसै। दिनै मा जानो फिसा? सिथाव जानो। सिथाव जानो? बुं बुं सना, मा जाबावनो? फिथा। फिथा? संसारनि नोजोराव नोङो खाना। साननाय मावनाय, मेगननि लुबैनाय, अहंखार जानाय बेफोर गासैबो मानसिखौ दुखु होनायल'। नोङो गोरोन्थि दाख्लाम।
आफा इसोर आरो नोंनि बेरेखायै आङो गेदेरथार पाप खालामबाय आङो नोंनि बिसाज्ला मख'जानो समायथाव नंबावलिया आफा नोंनि सासे लेम बायदि आंखौ बाहायदो आंखौ निमाहा होदो आफा आंखौ निमाहा होदो आङो नोंनियाव खावलायो आंनि गोरोन्थिफोरखौ नागारदो आंनि गोरोन्थिफोरखौ नागारदो आंनि पापखौ सुस्रांदो थैनायनि लामायाव आं आगान सुरदोंमोन थैनायनि लामायाव आं आगान सुरदोंमोन थाबायदों आं हारसिङै आंखौ खेमा होदो आंखौ खेमा होदो आंनि पापखौ सुस्रांदो आंनि पापखौ सुस्रांदो थैनायनि लामायाव आं आगान सुरदोंमोन थैनायनि लामायाव आं आगान सुरदोंमोन थाबायदों आं हारसिङै इसोर नोंनि सिगाङाव नोंनि बेरेखा पाप मावबाय नोंनि मेगनाव गाज्रि मानिखौ आङो मावबाय आफा इसोर आरो नोंनि बेरेखायै आङो गेदेरथार पाप खालामबाय आफा आङो नोंनि बिसाज्ला मख'जानो समायथाव नुबावलिया
आंनि गोरोन्थि मावनायखौ नागारदो आंखौ निमाहा होदो आंखौ सासे लेंबादि नाजावदो आफा नङा गाबनो नाङा नोंथ' आंनि गोरबोनि फिसा नों आंनि जिउ आङो मिथिखागौमोन नोङो सानसे फैफिनथारगोन होननानै आङो बे साननिफ्रायनो आङो नोंखौ नेनानै थायोमोन नोंनिनो मायाथ' अरफ्रोमबो सिरि मोननानै गाबबाय थायोमोन फिसा आफा आङो नोंनि बोसोनखौ नेवसिनानै गेदेर पाप मावबाय आंखौ निमाहा होदो आफा आंखौ खनसे अनखांबावदो आङो माब्लाबाबो बेबादि गोरोन्थि खालामबावनाय नंलिया आफा फिसा हाबाब नोंखौ नुनानै आंनि गासै दुखुआ खारबाय फिसा फुङाव गोमानानै बेलासियाव फैफिननायखौ लामा आन्दायनाय होननानै बुङा फिसा आङो नोंखौ खनसे खोमाबायमोन नाथाय गाहामैनो नोङो फैफिनबाय फिसा सासे बिफानि थाखाय बेनिख्रुइ देरसिन रंजानाया मा थानो हागौ बिनि गोमानाय फिसाया गाहामैनो सफैफिनबाय अनाथि फै बाहेरायाव ओंखारनानै नायफैसाय सोर फैदों नोंनि नोंसाज्ला फिसा आंखौ नागारनानै बहा थाङामोन आयै आंनि गोरोन्थिखौ नागारदो आयै एसेबां सानफोर बहा थाङामोन आंखौ निमाहा खालामदो आयै ओइ गामिनि मानसिफोर खोनाबायना आंनि गोमानाय बिसाज्लाया दिनै फैफिनबाय जाया थैबायमोन बियो थांखांफिनबाय बानायसो बालु बैनाय नोंसोर बहा थांजोबखो आंनि फिसानि थाखाय गोदान पोसाक लाबो आसियाव गाननो थाखाय सनानि आगथाम लाबो बिनि आथिंनि थाखाय गोदान जुथा बायनानै लाबो आरो गामिनि मानसिफोर बयखौबो लिंबोजोबदो जोङो लोगोसे जादिनि आरो रंजादिनि बालु बे बेम दामनाया मानो जाखो गिरि नोंनि फंबाया फैफिनबाय आंनि फंबाय नोंनि दुइसिन फंबाया न'आव फैफिनबाय बेनि फैफिननायनि थाखायनो गोराया गामिनि मानसिफोर बयखौबो जानो लिंहरदों सिङाव थौदो गिरिया नेगासिनो दङ हाबाब फिसा नोङो मानो बाहेरायाव थाखो आफा बेफोरो मा जाखो आरो मानि थाखाय जाखो फिसा नोंनि फंबाया न'आव फैफिनबायथ' बिनि थाखायनो बेयाव एसेबां रंजानायनि मा बाथ्रा दङ मानो
नोंनि फंबाया बेसेबा गोबावनि उनावसो न'आव फैफिनबाय बेनिख्रुइ देरसिन रंजानाय बाथ्रा आरो मा दंबावो? आफा, नोङो आंनि मावख्रुबनाय आरो सैथोखौ जोबोद बेसेन होबाय ने? नङा फिसा, नोङो आंखौ गोरोन्थि सानदों। थौ इसिङाव थांनानै फंबायजों नुजाहैदो। बे फंबायजों जायहा गावनि बाखौ लानानै जोंखौ दुखु होनानै बे न'निफ्राय खारदोंमोन। नोङो आंखौ माब्लाबाबो आंनि लोगोफोरजों रंजानो खाबु होआखै। फिसा, नोंथ' अरायबो आंजोंनो दङ। आंनि दंनाय मानियानो नोंनिनोखा। बे समा बेबादि बुंनायनि सम नङा फिसा, नाथाय रंजानायनिसो सम। फिसा, नोंनि फंबाया फैबायमोन, दानो थांखांफिनबाय। बियो जोंनिफ्राय गोमाबायमोन फिसा, दिनै मोनफिनबाय। फैदो फिसा। दानिफ्राय 2000 बोसोरसो सिगां जेब्ला प्रभु जिसु ख्रीष्टआ बे बुहुमाव गाहाम बाथ्रा खोथाबायो, बै समाव बियो फिदिंनाय बाथ्राफोरजों गासै मानसिफ्रा गोसो गाबनानै पापनिफ्राय गोसो सोलायनाय बादि मिथिहोआसै। दिनै जोंबो गावनि बिफा इसोरखौ नागारनानै आन्दायनाय बिसाज्ला बादि बे बुहुमनि बायदि गाज्रि हाबाफोरजों जिउ खांदों, गिथावथाव लामाथिं आवगायलांदों। साफ्रोमबो गाव गावनि हामजानाय बादि लामाखौ सायख'नानै लादों। बे संसाराव गाज्रि मावनाय, मेगननि लुबैनाय, अहंकार गोसोनि अनगायै माथो दंबावो? नाथाय गोथां इसोर आफाया सोरगोनिफ्राय गासैखौबो नुहुरो। बियो साफ्रोमबो मानसिखौ गाव गावनि पापनिफ्राय गोसो सोलायनानै गिदिंफिनजानो आरो बिफा इसोरनियाव फैफिनजानो लुबैयो। बे सावथुनखौ बाइबेलनि लुकास लिरनाय गाहाम बाथ्रा 5:11-15 सिरिसिमनि सल' आन्दायनाय बिसाज्ला आयदानिफ्राय लानाय जादों।